প্রত্যেকটা ডেস্টিনেশন আপনার যে ডিস্ট্রিক্টটা থাকেন জায়গানে প্রত্যেকটা ব্লক নেই প্রত্যেকটা ব্লক এখানে টোটাল মোটামুটি 600 ডকুমেন্ট আশা থাকবে খাইছে খাইছে বিজনেস 600 বেলেগ থাকলা जों आसा खालामो दिनै टाउन सहराव नायो एमएका दं खायसे खायसे बिजनेस मोनसे दं हटेल थायो जेरै हटेलनि 115 थाइजाक 115 थाइजाक तावसो जारते बियांनि बरफ खाइ सपायका आरो तावसो जाराव तावरो सिनानै काथा मोनसे गाना गिनि दंनाय बे तावसो आवलि दिनै राजबारि गाना दंनाय थाइजाक दा ताव जेखादा थानाय ताव फासो थाइदो बरफ थाइजाक गोजौआ नगरबाटा एमने ओ जे वन डे सेमिनार ले बहुत थायो बो जागा खाइजानाय को जों अरो आसाम मयजाना जतनो खाइनाय खाइबा अरो खाइदे जों हुवारा खाइदे जों अरो खाइदे रेलि खायो जोंनि टाउन हलाव थाङो जों आरो दंखारो कयटान सिमि खालायजानाय जे हेमबतका हेमबतक 10 रां सिमि नायनो खालायजा दा अरो हिनि थाङै दिनै दंखारो 11टा एक्चुअली नारमे मत मंगले सब फाइना दिनै अरो नारमे खाइनाय दिनै देखना যত সাইমা চিনি বিভা হাসিনি চিনি মত গরম গোনাं आसा बायदिन सिनि मुंके किसारि थाङो आंनि सुबुंफोरा आं हटेल करमसरा दलाइ डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट दिदाबो तामबो फाइका एमनेका आरो ताबो दातिनि सपयमान नुका जे 8 टान बिसिनाव सपयमान जोंनियानो एडभान्स फाइट दंखागा जों बायजाना आरो जोंनि सेन्ट्रेल मेम्बार दङ डिस्ट्रिक्ट दलाइ डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय आङो दङ सेक्रेटारि डिस्ट्रिक्ट जोंनि दलाइ डिस्ट्रिक्टनि जोंनियानो एडभान्स फाइट दंखागा